Hi guys, लोगोफोर ट्रेक्टर थांदों खालायबाय ट्रेक्टर थांदों खालायबाय लोगोफोर टाइमा जाबाय जाखांबाय आं रेडि जाबाय ना लोगोफोर रेडि जाना थांनो ओंखारबाय लोगोफोर गरम पानी निकल रहा है थान्दालै जोबोर थान्दाथार थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर चलिए सर जायगा गैया सर ट्रेक्टर थांनो सारा ओंखाम जानो फैयो जोंनायाव चले ओंखाम जानो फैदोंमोन सारा हाथाय सादों नैनिया हाथाय सानानै बुनानै दं खावलाया सारनिया ओंखारबोबाय जोङो ट्रेक्टर थांनो गारिजों ओंखारदों नै दे लोगोफोर दा थांलांसिगोन दासो मोनफैबाय र' लोगोफोर खामानियाथ' गैथ'आ आंनियानो कमप्लिट खालामखानाय नालाय दा नायनोसै मा मा दं मा मा गैया खामानियाथ' गैया जिरायना थालायनांसिगोन गारिफोराथ' डिलिभारि खालामनो लांजोब्बाय जिखिनि थालांदों बेफोरो गाबोनफोर जासिगोन बेफोर नुहुरदों ना लोगोफोर दा आरो इसोर डिलिभारि खालामनो थांनानै लानानैबो फैगोन मालखौ माने जेराव हैदो बेवहाय माने पिकआपबो थाखायो बे पिकआपखौ माने इसोरो लानानै फैगोन लाना फैनानै बेवहाय स्टक खालामगोन स्टकनिफ्राय जोंनाव बेवहाय मोनसे माबा थाङो माने अल इन्डिया थाङो आरो इनिफ्राय अल इन्डिया डिभाइड खालाम नर्थ इस्टआवबो थाङो जोंबो थाङो ओंखायनो बेयाव हरजोबगोन जोङो डाटाखौ आउट खालामनानै डाटा आउट खालामना हरनायनि उनाव बिसोरो माने रानना हरजोबगोन स्टेसन वाइसआव रानना हरजोबगोन बिसोर गारि माबानानै एसटिसि बुङो आरो इसोरनिखौ जोंना ब्रान्सआ फिसा जायो जोंनिफ्राय माने डिलिभारिबो जायो आरो पिकआप लाबोनानै जोंनिफ्रायनो मालखौबो जों माने कालेक्ट खालामना हरजोबनो लोगोफोर दाथ' खामानिया गैथ'आ थेवबो आरो जिरायथ'नांसिगोन माथो खालामनो आरोना खामानि गैयै ब्लगखौनोथ' सोलाबलायबाय लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आंखौबो एसे सापर्ट खालाम लोगोफोर गेजेर गेजेर बिदिनो नुलांबाय थागोन बे खोथाया नंगौ सैथो बेफोरो लोगोफोर नुनो मोनगोन दे लोगोफोर थेंक इउ